जोंफोर नैया आंजों एमजि Anething जों गुवाहाटीयाव ज' लोगो मोनबाय आरो नैया दैथिं Pritty नार्जिनारि नैया खुलुमबाय बिथांमोनखौ आंबो इउटिउबाव नुबाय थायोमोन फेसबुकाव दिनै नै मोगथाङाव लोगो मोनबाय गुवाहाटीयाव जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांमोनखौ लोगो मोननानै जोंबो गोजोननाय मोनदों गुवाहाटी बायदि सोहोरावहाय फैनानैहाय बर' साहित्य सभाखौहाय माने पार्टिसिपेट खालामनो मोनफैदों गोजोन्थों दे गोजोन्थों गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय आरो लोगोआव दंबावो नैया लोगोआव नायसोरबो दंसोयो दैथि लोगोफोरा दंबावसोयो बिदि माबायदि दोङो गासैबो जों ज'यैनो जोबो मिटिं जगासिनो दङ जोंनिया जों साहा लोंदोंमोन ज'नो मिटिंनिया जों दा मिटिङाव फैदों एसे मिटिं मोनसे जायगायाव गुवाहाटीयाव बे मिटिङाव फैदों बेयावनो जों गासैखौबो लोगो मोननाय जादों